खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान बायदिसिना थमखौ फेन केसआ बरलायबाय सोबाय माजियाव जो भगवान महर लानो सोनाफोर ओमफ्राय नाजाराखौ नायदो एबारना क'क्राझाराव फैबाय नालाय आरो क'क्राझार नाजारा जालायबाय बेनिफ्राय सोनाफोर माथो बुंनो आं मोनसे भिडिअ खिथाखाबायना सोरबाफोर नायखोबा नायहैबानो जाबाय आं मानि थाखाय थाबनो न'निफ्राय फैफिनखो क'क्राझारावहाय स' बोराया लेंहरदों नालाय आंखौ ओमफ्राय बोराया मा बिहरदों आङो दा बेखौनो एसे लायनो थांनो नागिरदों एफा गोबावजों लोगो मोननायनि खोथा आरो जों जायगानि लकेल बुस्थुखौ मोनजाबाय थाया नङा होमबा स' बिहरदों आरो स' आं लायनो सोनाफोर नायलांबाय थादों ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगासिनो थाखाय नोंथांमोनथ' मिन्थिखासिगोन आंनि एक्साइटेडआ माबायदि आं बेसेबां खुसि स' थांगोननोसै लायनो ओमफ्राय आङो थाबायनानैसो फैदों आरोना सोनाफोर माने उन्दैखौ गगा मोनजानो गिदों आङो थांनांगौनि खोथा दङ ना गगा थगा मोनोबा बिमाफ्रा थांनो बायो ओंखारनो बायो आरो दिगदार मोनहैयो मा सुख मोनो नङा होमबा सोनाफोर स' थाबायबाय आं सान्दुंआबो एसे दुंबाय 9टा जालायलायनोसै आरोना एसे जि जोम सुबाय ओमफ्राय आङो ओंखारबोबाय खुसि मा बिहरदों आं एलु एला दिनैनि टाइम दं आंनाहाय एलु एला आङो लाजोबनानै थांगोन आरोना सोनाफोर जाहाथे आं थिखांनो हालाय बेग जाबाबो लांगोन आं सोनाफोर बोराया बिहरदों इसिबां अननानै जोंखौ लेंहरदों स्कुल बन्द नालायथो ओंखायनो बेराय लेंहरदों आरोना सोनाफोर थांफेराखै आङो जेरावबो लांफेराखै आंखौ बेबायदि ओमफ्राय स' दा लेंहरदों गोजां बोथोरबाबो आङो थफ्ला लानानैबाबो आङो थांनाय नायनोसै आरोना सोनाफोर थांथ' हाखायो गोराखा बिदि हारसिंबो थांनाय जाफेराखै आरो बिदि एकदम बिखुङाव थफ्ला लानानै आं बिदि जेरावबो थांफेराखै आरोना सोनाफोर गोजानाव थांफेराखै आरो माने गोजान माने आंनि थाखाय एसे गोजानानो जाहैबाय सानसेनि लामायावथ' गोजानानो जाहैयोना स' आंना थांलाय फैलाय खाथि नर्माल धुबुरि टु क'क्राझार टु बिजनि बिदिल'मोन नालायथो बे आंनि फार्स्ट टाइम आं थांगोन उन्दैफोरखौ लिलाला लानानैबाबो टाइम मोनबाय जखन स' नोंथांमोनजों आपडेट होलांबाय थागोन आङो बोरै थाङो आन्दायो ना मायो बहा गोमायो ना मायो ना मा होनो सोनाफोर थांगोन आरो आङो बिदिनो दिगदारखौ मोनखागोनानो आङो सानै लानानै आरो थफ्ला लानानैहाय अब्लाबो बोराया टिकेट दानलायनानै हरबाय जखन थांनोसै आरो मा होनो गोबाव बन्द मोनदोंबा फैनो नामा होनबाय नालायथो ओमफ्राय आं होनबाय आरो लेंहरबा मानो थाङा लेंहरिखौसो गाबोना दा सुबिदा मोनदों जखन बास गोजां बोथोराल' आंखौ एसे टेनसन होदों आरोना गरम बोथोरबा आं एकदम बांसिन मोजां मोनगौमोन गोजां बोथोर नालायथो उन्दै लानानै एसे बोरैबा मोनो आङो थान्दा जायगा होनो जिहेतु मानसिफ्रा मालाय ओरैनो बेरायहैयो आंहा आरो बोराया जायगायावनो दङ आरो थांनो मोनाखै दाबो स' आंनि फार्स्ट टाइम सोनाफोर माबायदि एक्सपिरियेन्स आं बेखौ नोंथांमोननो सेयार खालामलांबाय थागोन आरोना खुसि माबा खुसिजोंनो एकदम थाबायबोनानै माला खरमथला ओमफ्राय पात्ता मोनलायासै आरोना सोनाफोर आङो ओरैनो खरमथला नुहुरबायानो सासे साइकेलजों आरोना साइकेल सालायथावथ' ओमफ्राय आंबो थाबायबोबाय आरो स्कुटि सालायनानै उन्दैखौ बार फोनांथ'ला सानबाय आङो गगा मोनजानोबो गिबाय दा माने गाखोगासिनो दङ ना सोनाफोर थाल लाखिनांगौ जायो बिमा बुरै नालायथो थांनोसै खरमथला मोनफैबायानो आङो बारस'नोसै र' जेबो फां बुस्थु लायाखै सोनाफोर सिदा अमा बेदर लाबाय आरो फैबाय आरोना बेखौल'सो बिहरखादों नालायथो दंबावो आलदा बुस्थु बिहरनाय लासै जगार खालामसै मैया न'निफ्रायबो मानिफ्राय एसे माइया हायखांनानै हरखाबाय हायखांनानैबो दंखायो रेडि जाखाबाय स' बेखौबो लानोसै लासै रेडि खालामसै जि जोम सोहैनोसै सनाफोर आरोना सोनानै दोनखानोसै स्रायनो आंनिया सोनोनो स्राय मावनो होनबाबो जायाना बिदि जुनैनो लेथेर पेथेर लासै ओमफ्राय सनाफोर दहायनो अमा बेदर लानानै फैनाय आं ओमफ्राय फिसाजोखौ फुथुनो कसिस खालामै ओमफ्राय उन्दुबायबोमोन आं सिखारबाय ओमफ्राय सिखारखाबायसो आंना फिसाजोआ बेबायदिनो आरोना आरो अबेबा थांनानै रुमाव हाबफैबाथाय बा साननैसो थायाबानो रुमफ्रा एसे लेथ्रा जानानै थायोना स' साफ साफाय खालामबाय टाइमबो लाबाय आरोना आंनो ओमफ्राय आङो अब्लाबो दा अमा बेदरखौ रुनानै लालायबाय सोनाफोरनै अमा बेदरखौ रुगासिनो दङ ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय आरोना आङो ओमफ्राय नायनो आङो मायाव जि सोनानै लांनो हायो आंनाव मा सुबिदा दङ सोनाफोर नोंसोरजोंबो देखायगोन जेबो बुस्थु गैया आंनाव जेरावबो थांनो रोंफेरा नालायथो माथो थाबावनो जेबो गैया दा बोरायनि माबाफोर गालांनाय दं नामा बेखौ नायनोसै पकेट रुमाव र' हाबाखैनो आं बै न'आव दहाय फिसालाखौ खुलिनानै दोनहोनायल' ओमफ्राय मावग्रा गथ'आथ' न'आव दङ गैथ'ला ओमफ्राय सनाफोर नैबे ट्रलिखौनो आङो लांनोसै आरोना सिङाव एसे बिफानि बुस्थु दङ बेखौ खालि खालामथ'नोसै माखौबा गाव बिहरदों माखौबा नांला बोख्रांसै आं बेखौनो र' खालि खालामनानै लागोन हाबाय सोनाफोर बा ओमफ्राय आङो बिदि ओरै बोलायनोसै आरोना मा आयु आंहा बिदि बोनानै थांलायलायनोसै बोबाव बिदि बोनानै पाइस्टेल थांनो मोनो बिखुङाव मा थागोन आइडिया दङ जारला सान्दुङाव एसे फोरानसै दा बेलासियाव सोलाबायनोसै सान्दुङाव दोनलाय बाबा नों बोनो हागोन ना बेखौ बेनो बोनांगोन आरो बिखुङाव थफ्ला थागोन खम जारला जागोन जोङो जालाय जाखाय थांनांगौआ थांनोसो आवगायदों फुरा एक्साइटेड खिन्थु जारलायाबो हाबसोनानै दंजोबो बेनि आन्दारावनो जारलाखौ सौसिनो हाबासो गोजोननाय मोनो नङा होमबा सोनाबा सौसिलांगोन जोङो बिमा फिसा साथामजों ना
एसे सान्दुङाव दिहुनसै दा सानै मानसियासो बुद्रु बुद्रु खालामनानै सेस खालामगोन नामाथाय दसे एसे फोरानसै आरो सोनाफोर आङो रुनानै लाबाय नालायथो ओमफ्राय नै आंना फोरानग्रायाबो आंनो बानायनाय फोराननानै जाखाया आङो ओमफ्राय खिन्थु बानायनानै दोनदों आरो ओमफ्राय नै बियो जाहैबाय मा होनो नुनानैलाय बहा थानो हाबावनो आङो स' एसे एवजानोसै माजों एवजागोन नै बेजों एवजानोसै लाइजों लाइ मुथासे बिनानै लाबोदों आं बैसिनावहाय जि बुरजा दं नालायथो जासिबाय थायो ओमफ्राय आं दिनै बिनानै लाबोबाय आरो ओमफ्राय फिसालाया बिखा जानो होननायखाय नै रुफायाखै एक्सट्रा सुनानै संनोसै आरो बेखौ आङो लाइजोंहाय एसेल' संलायगोन आरो आङो है एसे खम जाबाय नामा दरसे लादेरबावनोसै अमा बेदर एवलायबाय एसे आरोना सनाफोर नै ओमफ्राय आंना जोलैफ्राबो बेयावसो जमा जाफैलायबाय सिलायाव गेलेनाया ओमफ्राय अमा बेदरावथ' लांखागोनानो आङो एवनानैहाय एसे एनैबो जालांगोन लामायावबो जानांगौ समावहाय ओमफ्राय माखासेया सौहैगोन आरोखि बेनिफ्राय नै लांफाबावगोन लोगोसे आङो देसि दारु आरोना सनाफोर माने मैया माइया हायखांनानै हरखादों नालायथो बिफाया बुंहरदों नालाय एसे लानानै फैफा माने गावनि अफिसारफोरबो थायोना स' एसे बिसोर मोनलोंफेराना आलदानि मानसिफोरा बेफोरखौ सोरबा स' बेखौ होगोन खोमा आरो ओमफ्राय आंखौ लाबोफानो थिनबाय नालाय आङो मानाव बिनानैहाय लाबोफाबाय आरो नै बेखौबो लांगोन आङो बोरै लांगोन आं दंसै आरोना सनाफोर लांगोन थ' मा बिहरदों आंबो खुसिनो रेडि खालामनानै लांफानोसै ओमफ्राय बिथाङा मिन्थिखागौ आंना बिखुङावबो सासे थाखायो होननानै स' लेथेर फेथेर बुस्थु जेबो बिहरनाय नंखाया जेखौ नांथारगौ बेखौल' बिहरगोन ओमफ्राय दंबावो कयेकथा बुस्थु बिहरनाय सनाफोर आं फारि देखायलांबाय थानोसै आरोना सनाफोर अमा बेदरखौथ' आं एवनानै लांखागोनानो ओमफ्राय बेजों लोगोसे लांगोन आङो देसि दारु माइब्रानि मैया माखौ हानहोनानै लाबोखादों आं मानाव दंमोन नालायथो फिसिनाया ओमफ्राय माने बिफाया होनदों नालाय एसे लाबोफा होननानै बुंदों नालाय ओमफ्रायनो आं मैया मानाव बिबाय आरोना गाव लोंखाया दाना जौफोरखौ बहुद खम लोंसै लोङानो बै मावनाय गोरान गोथांफोरखौ लोंला आरोना ओमफ्राय ओरैनो बियारफोरखौ एसे लोङो बास मोजांखा आंना सनाया लोंलाबायखाया स' बेखौ लांफानोसै आरोना सनाफोर आङो मैया माइया हाननानै हरदों ओमफ्राय सनाफोर ट्रेनफ्रावबो जानांगोन ना थ' नैबे बादामखौ आं एसे एवनानै लानोसै आलमन्डस बोरायानो केन्टिननिफ्राय लाबोनायमोन आगोलावहाय थिनानै दोनदों आं मोजाङै बारे लाबोबाय थानो हायाना बेबायदि ओमफ्राय दाथ' आरो बर्डार बे जेनिफ्राय लाबोदोंमोन बे जायगायाव थांफिनथ'नाय नङा जाहैबाय ओंखायनो आं बेखौ थिनानै दोनबाय आरोना नै बादामाबो एसेल'सै एवनानै एसे लानोसै ट्रेनफ्राव जानांगौनि खोथा दङ ना माथो बायनानै मोनलाबाय थानो बेफोरखौनो थिनानै जायाबालाय एवनानै लानोसै सनाफोर आङो जाबाय नै बेबायदि एवनानै लाबाय संख्रिजों खामफ्राम जालायनायहाय ओमफ्राय ओरैहाय आंना ओंख्रियाबो मोनबाय नै बेजोंनो जागोन दिनै ओंखाम गुदुं गोरान जेबो सङाखै अभार एक्साइटेडजोंनो ओमफ्राय आङो दिनै एकदम अमा बेदरबाबो बारा गोसो होलायलायासै आरोना माथो होनबावनो सनाफोर जोंना बिदिनो जाहैबाय आरोना लोगो मोनबाय थाया नालायथो लोगो हमनो थांनांगौनि खोथा दङना खामानियाथ' बहुद दंबावो मा लानांगौ बेखौ रेडिल'सो खालामदों आं दाबो पेकिंखौनो खालामथ'वाखै आरोना सनाफोर जेने थेने जुखांबाय आरोना सनाफोर एकदम दा बुंसै नारसोनो साथाम गाहामनि ड्रेस नालायथो फिसाजों डाइपारफ्रानो नै बजाय जाजोबखायो आंहाथ' बुरजा बिहरखानाय दं नालायथो मा खालामनो सनाफोर लायाबाबो जायाना थांबाथाय आरो नैबे बेगाबो बुंनांबावगोन आरोना माने बेयावथ' जि जोमखौ सोबाय आङो ओमफ्राय बेयाव जानाय लोंनाय सोबावगोन दै बायदि ना मा बिहरदों बेफोरखौ सोबावगोन आरोना आङो जाबाय आरो जेने थेने थोन बारा एक्सपिरियेन्स गैया आंनाव बेफोरबायदि जुनायनि मा जुनांगौ मा मानांगौ बुस्थुफ्राबो गैया ओमफ्राय जि जोमफ्राबो अबेबा थांगोन गोदान बायनांगौ बेबो नङा जाखिनि गोजाम दं जाखिनि गानगासिनो नोंथांमोना भिडिअ जाखिनि नुदों बेफोरखौनो बुथुमनानै सोलाबायबाय आरोना ओरैनो नोङो थांनायावनो फैसायानो खरसखा आरो बिनि सायाव गोदान ड्रेस बायबावनांगौबा हजम हाख'वाना सोनाफोर थाखा फैसाया हजम हाख'वा स' गोजाम ड्रेसजोंनो थांनोसै आरोना जायगाखौल' नायनानै फैनोसै बोरायखौल' लोगो हमनानै फैनोसै सोनाफोर माथो खालामनो अबायथो नांगौ होनबानो गोदान मोनलाबायनो जेबो गोदान मोनाखै आरोना जास्ट मैयाल' फिसालाया जुथा बायदों गैयामोन नालाय बेल' गोदान ओमफ्राय बाखि थांनायनि नामाव जोंनाव जेबो गोदान बुस्थु गैया बुंनो थाङोबा बे बोसोराव गोदान बुस्थुआनो गैखायामोन जोंनाव गोजामफोरजोंनो मेनेज खालामलाबायसै जेने थेने 200-250नि गस्लाफोरजोंनो जायगाखौल'सो नुहैनांगौ बोरायखौल'सो लोगो मोनहैनांगौ ना ओमफ्राय सोरनाबा भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बे गुसुं शेयार खालामनायखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेल आइकनखौबो दाबायनानै गालांदोलाय ओमफ्राय आङो दाबो दुगैनो मोनाखै दुगैस्रां खालामसै ओमफ्राय टाइम दिहुननानै आंबो भिडिअ नायस्रांसैलाय आरोना नटिफिकेसनाव थाफैनायफोरखौहाय फुरा नायजोबनो मोनाखै आङो फिसाजोआबो नै बेस्रा बिदिनो खेंख्ले मेंख्ले जानानै दं लेथेर फेथेर खालामजोब्बाय स्रां स्रिं खालामसै सोरनाबा थेंक इउ स' माच